दायो आङो सरबत लोंनो नागिरदों सरबत नारें आसुखौ खादों आरो नै नायलाय लाबाय गरमनि थाखाय सरबत लोंनो नागिरदों आरो गरमनि थाखाय सरबत लोंसै आरो थान्दा थान्दा नै दायो सरबत नायलाय गोबाबसो बनायदों गोबाब ओंख्रि नायनोसै आरो बेसेबां गोबाब बिराद गोबाब गोबाब आं संख्रि गोबाबसो लोंदों आरो सिनि बारा लोंनो नाङा प्रेसार जायो प्रेसार दायो जाबाय दे दा लोंनांसिगोन apa gebab, berat gebab.